बे समाव स्ट'आं सन्दना इस्लारि कार्बि आंलंनि लांहिन हाजारि फोथाराव जानो गोनां एबसुनि 54थि बोसोरसालिया जखन्थायाव आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो बर'सायानो बाहागो लाफैनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जखन्थाय एबा कनभेनसनखौ देग्लाय कार्बि आंलं जिल्लानि लांहिन टाउननि हाजारि फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 3, 4 आरो 5 खालार 2022 मायथाइयाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे जानो गोनां हाबाफारिनिनो गाहाय खुन्थियाखौ दिनै बाथौ, ब्रह्म, BBCA, सत्संग, हरि कीर्तन, संगर संघ धोरोमनि नेमखान्थि आरो आरज गाबनायजों गायसननाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय खुन्थियायाव हाहोगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो बिटिआरनि बुंथिगिरि खातिराम बर', EM रन बसुमतारी, EM डक्टर नीलुत सोरगियारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिशेश्वर बसुमतारी आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारियाबो बाहागो लायो। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्ला कछारी समाज, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय हारिमु आफाद, आबादारि आफाद, आबोब, BPTA, एबेब, बारग' BLT अनसाय आफाद, बर' गावबुरा आफाद, सानसुमै मेलेमजिबि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। लोगोसे बे हाबाफारियाव मिरु एबसुनिफ्राय फारियै सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म, सरनजित नार्जिनारि, आवबित नार्जारि आरो गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारियाबो बाहागो लायो। बे जथुम्माखौ मोजाङै रायदावनो, मोजाङै सामलायनो बे आफाद दानाय सामलाय आफादनि रायदाव आफादनि मानगोनां मावफुं आफादगिरि लोगोसे बेनिनो लिंथुमगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन कार्बि आंलं दुलाराय बर' आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों गुबुन बिबानगिरि बिथांमोन जिखिनि प्रस्तुति आरो कार्यसূচী ইয়াতে চলিব दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन आरो नैबे कार्बि आंलं ओनसोलनि लांहिन ओनसोलनिनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो दिनैनि जि गोथार हाबाफारि बे हाबाफारिखौ गावबा गावनि जि ट्रेडिशनेल जि प्रेयार, ट्रेडिशनेल जि माने प्रे, बे प्रेनि गेजेरजों गोजोनै जाफुंसारनायनि थाखाय आरज गाबनाय आरज हान्जानि मानगोनां जाहाथे आमार মাজত শান্তি সমন্বয় বা সমাজত এটা প্ৰগতি মানে বাৰ্তা আমি প্ৰেৰণ কৰিব পাৰোঁ। আৰু दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्ला बिबान दङमोन बै समाव जि सेमिनार माने गेजेर गेजेर फैदोंमोन आरो लांहिन ओनसोलनि रायजो राजाजों गोबां मोगा-मोगि जानो सुबिदा मोनाखैमोनब्लाबो एसेब्लाबो मोगा-मोगि जानायनि जि मोनसे सुबिदा बेखौ मोनदोंमोन। आरो जेब्ला आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावो बै समाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बिलिमहर बसुमतारिना बिथांनि न'आव थानानै जोङो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ बै समाव आं खालामनो मोनदोंमोन। आफादगिरि रोंगोरा नार्जारि आथिखालाव दुलाराय बर' आत्मनिर्भरशील बै समाव बिथाङा सोलोंथाइ नेहाथारिमोन। जोङो सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय आरो अन्य बे ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसाफोरजों जोङो बाहागो लानो मोनदोंमोन। मोनथिनो मोनदों नैबे समावबो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदिहाय माखासे समाजारि जेंना, माखासे सोलोंथायारि जेंना, रावारि जेंना जेरैबायदिहाय जोंनि ओनसोलावबो दं। नैबे कार्बि आंलंनि जों जिखिनि बर' रायजो राजाया बेवहाय रायजो जानानै दङ, बे जेंनानिफ्राय जोङो दासिमबो मा जानो हायाखै, जोङो दासिमबो बेनिफ्राय मुखाल जानो हायाखै, जों दासिमबो बे जेंनानिफ्राय बारग'नो हायाखै। লাই ফুটা ফুটাৰ উদ্দেশ্যেৰে আজি আমি আমাৰ এই লাংহিন অঞ্চলত থকা সকলো ধৰ্মাৱলম্বী বা সৰ্বধৰ্ম প্ৰাৰ্থনাৰে আমি লাই ফুটা ফুটাটো সমাপন কৰিব বিচাৰিছোঁ। যিহেতু আগন্তুক 54তম অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ কনফাৰেন্স আমাৰ ইয়াত অনুষ্ঠিত হ'ব। আৰু তাৰ লগতে 4টা সংগঠন কাৰ্বি আংলং
সদৌ অসম সদৌ বড়ো ছাত্ৰ সন্থা লগতে কছাৰী সমাজ আৱহ আৰু হাৰিমু আফাদ এই চাৰিটা সংগঠনৰ অধিৱেশনো ইয়াত একেলগে হ'ব। গতিকে আজি যিহেতু এই লাইখুটা ফুটাত আমাৰ অতিথি হিচাপে আমি আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ চেণ্ট্ৰেল এপছৰ সভাপতিৰ লগতে BTCৰ অন্যান্য EMসকলক। তো আজি এই অনুষ্ঠানটো আমি সৰ্বধৰ্ম প্ৰাৰ্থনাৰে সকলোৱে যাতে এই অধিৱেশনটো সহযোগ কৰি পেলাই সফল সামৰণি কৰিব পাৰে তাৰ বাবে আমি আজিৰ এই প্ৰচেষ্টা সৰ্বধৰ্ম প্ৰাৰ্থনাৰে এইখিনি। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, एलिफेन्ट राइड, टी टावर, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेरि इथनिक फुड, माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क